खुलुमबाय। आं धेमाजि डिस्ट्रिक्ट ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि प्रेसिडेन्ट हिसाबै आं ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बुंदों गासिबो जोंनि ट्राइबेल लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायो जे जोंनि ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनाव गाजा गोमजायै हेफाजाब होनानै जोंनि जि ससियेलि एक्टिभिटी खामानि आरो गासै रोंगौथिनि फारसे आरो रांखान्थि आरो समाजनि फारसे नोजोर होनानै जों बे आफादखौ मोजाङै सालायनो थाखाय जों दिनै आवगायबोदों आरो लोगोसे जोंनि ट्राइबेलफोरनि हानि मोनथायनि थाखाय जि जों नांबोगासिनो बेहाय गासिबो लाइमोनफोरखौ आरो जोंनि ट्राइबेल समाजनि सुबुंफोरखौ जों गासिबो साखाफारा जानानै जोंनि बे थांखि लानाय जि हाबाफारियाव बेहाय जों हेफाजाब होफैगोन होननानै आङो गुरैयै खावलायबाय आरो बेजों लोगोसे जोंनि जि मावनांगौ हाबाफारियाव गासिबो ट्राइबेल सुबुंफोरखौ जोङो हेफाजाब होनो थाखाय आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट हिसाबै गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों।